दा आङो दा सेन्ट्रेलनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि इरेंदाव नार्जारि आङो फैदों आङो रामफलबिल सेरफांगुरि आनसलिकनि प्रेसिडेन्टमोन बै समनिफ्रायनो जेब्ला जोङो फाउन्डेसन डे 22 फेब्रुवारियाव दाजानायमोन 2022आवहाय ओमफ्राय बिनिफ्राय जोङो आनसलिकनि प्रेसिडेन्ट जानाय आङो डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दा बिनिफ्राय आङो बारबोनानै दिनै सेन्ट्रेलनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जादों दा जोङो प्रट'कल डिसिप्लिन नियमखौ जोङो फालिबोनानै गावनि पर्टफलिय'खौ जोङो लाबोदों आरो जोङो बर' जाथिनि थाखाय आङो सासे खामानि मावबायमोन आंनि खामानिखौ गारनानै न' बां गारनानै फैनानै जोङो सेन्ट्रेल अफिसाव थाबोदों आफादखौ सामलायबोदों जोङो दिल्लीयाव थांबोदों धरना होबोदों दा बेनिफ्राय जोङो स्टेप बाय स्टेप खामानिखौ मावबोदों दिनै आङो बे बुस्थुखौ नुबोनानै आफादगिरिजों आं सब समाय थाफायो आसे फासे दिनै नुबोनानै बे कुइसनखौ बारे बारे सोंबाय थानायाव आङो दिनै बुंनांगौ बायद' जानानै फैदों मानो होनना बुङोबा बियो ब्रिटेन इस्लारि बिथाङा सासे चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो जोंहा 2025आवहाय बडि फर्मेसन जादों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय दा बेयावहाय बडि फर्मेसनाव जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो सेन्ट्रेलाव फैनायनि सुबिदा मोनो सोर मा पर्टफलिय' लागोन बेखौहाय जोङो सायख'लायनायनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेलाव गाखोयो दा बै समाव बिथाङा जोङो जेब्ला बयबो निउट्रेल जानानै बयबो समान जानानै जोङो जेब्ला सेन्ट्रेलाव गाखोनांगौ पर्टफलिय' बिलायलायनाय दाबि थायो बे समावहाय बिथाङा गाखोबोआखै मानो होनना बुङोब्ला बिथाङा दिनैसिम दिल्लीयाव मोनसेबो थांफेराखै धरना बिनायाव जोङो खेब्रै जाबाय खेब्रैयावबो जोङो गावनि सेक्रिफाइस गावनि खामानि दामानि गारनानै जाथि हारिनि थामोनथा रैखाथि बर' जाथिनि खामानिखौ मावनो होनानै जों दिल्लीयाव थांदों दा बे थांनायाव बिथाङा दिनैसिम आङो खेबसेबो लोगो मोनाखै थांफेराखै दा बियो जास्ट खालि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बनसुनिल'मोन दिनै बियो बै समाव इउ पि पि एल सरकार थानाय समावहाय बिथाङा माबा मोनसे गिदिंमोन नामा बा आसाम सरकारखौ गिदिंमोन नामा बिनि थाखायनो बिथाङा बे समावहाय सेन्ट्रेलाव फैयाखैमोन दिनै बि टि सि सरकार फैनाय लोगो लोगो बि पि एफ सरकार फैनाय लोगो लोगो दिनै मानो बियो सेन्ट्रेलनि बनसुनि प्रेसिडेन्ट जानायनो लाबालाब लब जानानै फैदों दा बेखौ आङो निन्दा खालामो आङो बेखौ मुगैथाव रावजों आङो सोंखारियो मानो होनना बुङोबा जोङो जोंनि प्रट'कलखौ फालिनानै जोंहा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस प्रेसिडेन्ट दङ जेनेरेल सेक्रेटारि गैयाबा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दङ जोंहा पर्टफलिय' हिसाबै जोंहा बिथांमोना मावनो हायाबा जों वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो मावनो हायो दा ओंखायनो आङो बेखौनो गले गले बुंनो सानो बिथाङा सासे सामान्य चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो बियो बेहा जेबो मोन्थाय गैया जे बियो सेन्ट्रेल बनसुनि प्रेसिडेन्ट जानानै जे सामलायगोन आरो आं बेखौ बुंनो सानबावो जे बे बिथाङा दिनै गहपुराव दाहैदों खोन्दो दादों गुवाहाटियावहाय गुवाहाटि डिस्ट्रिक्ट कमिटि दादों बेयावहाय आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बे ब्रिटेन इस्लारिनि दैदेननायाव जाय जाय बिथांमोनहा जे बिनि कमिटियाव हाबदों बनसुआव हाबदों बे बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' मिडियाखौ नायना नाया जोंनि बर' निउसखौ नायना नाया आं बेखौल' सोंखारनो सानदों जुदि नायोबा बिथांमोना बेखौनो बुजिनांगोन बेनो जुदि गावनि प्लेटफर्म बा गावनि केपासिटिखौ गावनि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट होननानै जुदि बियो बुंना लायोबा नोंसोरबो बे सासे अलरेडि इलिगेल मानसि बे इलिगेलजों जुदि थाफायोबा सापर्ट होयोबा नोंसोरबो गासैबो बिथांमोना इलिगेल जोब मानो होननानै बुङोबा दिनै बेनो जुदि प्रेसिडेन्टशिपखौ जुदि सिख'ना लादोंबा गाबोन समफोर नोंथांमोना बिनि प्रेसिडेन्टखौ सिख'ना लागोन नामा खिन्थु बे नङा आफादा गासिबो मोनफ्रोमबो आफादा जेरावबो अल वार्ल्डआव नाय नोङो गासिबो मोनफ्रोमबो आफादा गावबा गाव नियम निथि थायो प्रट'कल थायो डेक'राम थायो दा बे हिसाबै जों सोलियो जों मान सनमान होनानै जोङो बेखौनो रायजो राजा बर' जाथिनि थामोनथा मोनथाय रैखाथिनि थाखाय जों ओंखारबोदों जोंहा साफ्रोमबो जोंनि जिखुनु जोंनि बनसु आफादल' नङा जिखि आफाद जाया मानो जोंहा गासिबो आफादाव गावनि नियम निथि प्रट'कल डिसिप्लिनखौ सोलिनानै फैनांगौ गावसिनि थांखि बायदियै इयुनाव जे बड'फानि बोसोनखौ लानानै जे दा आवगायगासिनो दङ सेपारेट बड'लेण्ड बिनायाव बिथांमोना आवगायबोगासिनो दङ आं जोंनि अर्गेनाइजेसननि जानानै बिथांमोनखौ खोब बाख्नायदों आरो फिउचाराव बिथांमोनजों ज'यैनो बड'लेण्ड आन्दलनाव देहायै बा मरेलैब्लाबो देहायैब्लाबो बिथांमोनखौ सापर्ट होलांगोन होननानै आङो जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जानानै आङो जोंनि लोगोफोरखौबो खावलायदों